जों लांनोसै दायो हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव दिनैनि ब्लगानो जाहैबाय जोङो दायो उदालगुरियाव दख'ना लायनो थांनो नागिरदों न'नि गोदान दखानाव दख'ना सोनो नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम जुरिपाट हलसेल हरनाय बिदिनो बिदि दखान दोङो नायखो दे वाव जों क्लाब लांबाय आरो ने रयेल बड' दख'ना डिजाइन होबाय खालि जाथ'बाय ने जाखाया जाखाय बिथिं हाबबोनानै बेयाव हलसेल हरो होननानै बेयाव दोनखायो हलसेल आङो जों लांनोसै दायो आब'आ गैया क'क्राझाराव थांदो दा 25 26 जा इयाव सायाव सिसि केमेरा लगायनो नागिरदों इयाव दोनखायो मोनसे आरो इ दखान दङ थेवबो मोनसे लगाय ने आंनो फै ट्रेन थांगोन ना जों इनके बारा लाङा आरोना जी पिप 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 ओइ नायसा बिबे जानायखै नेक्स्ट डे दायो ओंखारगासिनो आङो गोदान दखान अपेनिं खालामनायाव थांनो मामारनो जोङो गासैबो थांगोन न'नि फेमिलि आरो नोंथांमोना नायलांथारदों आंनि भिडिअखौ जोबजासिम बे खालि अखा हासोदोंमोन बेनिखायनो एसे लेट जाबाय जोंनि थांनाया 9टायावनो थांनो गोनांमोन 10ता जालायलांदो आरो अखा हानायनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आरो लाइक शेयार खालाम फारसेथिं आरो दायो नै फारसेथिं आइया आरो पुजानि जगार खालामगासिनो पुजा होनो आरो गथ'फोरा कार्टुन सोरबाबा गान दामदों सोरबाबा कार्टुन नायदो बेनि थाखायनो आङो भइस डाबिं होनो गोनां जादों नायलांथारो नोंथांमोना बेनो दखान गोदाना जोंहानि नोंथांमोना मालाबा हाबफै गरायसरावनो बास स्टेन्डआवनो आरो दखाना बुंनो दोंनो लांलिया आं आरो मा बुंगोन बेनो आरो लोगोफोर नायलांथारदों नोंथांमोना जोबजासिम भिडिअ दखान गोदाननि नामाव पुजा होनो नागिरदों दायो नै आइया नायलांथारदों नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ मानसिफोरबो फैदोंमोन बुट जानो साहा लोंनो भिडिअखौ लानाय जायासै एसे एनै खामानि मावनायावनो थालांबाय भिडिअखौ लानो बेखिनियानो आरो भिडिअआ नोंथांमोना जोबजासिम नायलांथारदों आंनि भिडिअखौ 22 खुलुम दे खुलुम Supi dokna store. आरो नै बेफोर दख'नाखौ पाट दख'नाफोरखौ जायफ्रा दखाननि हलसेलावबो मोनगोन नोंथांमोननो जुदि हलसेलाव नांगौबा हलसेलाव जायो नांगौ हलसेलाव आरो दा अफाराव होगासिनो बेफोर दख'नाखौ बहुत खमावनो मोनगोन जायनि दखानाव फैना लांफैयो बेनो खमाव मोनगोन नै गोबां
गोबां गुबुन गुबुन डिजाइननि दङ अफाराव मोनजोबगोन गासिबो दख'नाफोरखौ पाटनि बर' सर बास स्टेन्डआव फन नाम्बार होना होगोन नोंथांमोनहा फन खालामनानै फैनो हागोन बिल्डिंनि सिङावसो दखाना र' नोंखौ सान मानो नों दायो आङो बायना लाना फैदों बायना लाना फैदिया आंनो Mana nang Offer पाटनि ना ए सिम्पल सिम्पल दङ only 1000 offer Boris Dhokan 500 only 500 in Dhokan masih nunggu